आंनि मुङा रन्जिता बर' आंनि दिनै फार्स्ट ब्लग आरो नोंथांमोनखौ आंनि बे फार्स्ट ब्लगाव गासैखौबो बरायनाय बावहरबाय। आं जोबोद लाकि मानो होनोब्ला जोंनि गामि खाथियावनो मोनसे प्रग्राम जागासिनो दाख्लै जादोंमोन आरो ओमफ्राय भिडिअखौ दासो होनाय जादों। बे प्रग्रामाव बे आब' हेलेनाखौ लिंनाय जादों, बेनिखायनो जों गामि खाथियावनो गामिनिनो आदा जों गामिनिनो आदा बे आदा लाहानावनो आब' हेलेनानि थाखाय जानाय लोंनाय जगार खालामदों आरो ओमफ्राय संनाय खावनो जोंखौ होदों आरो बेनिखायनो आं बहुत लाकि जे आंनि फार्स्ट ब्लगावनो आब' हेलेनाखौ लोगो मोनदों आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामो। फैदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ दिनैनिफ्राय जागायनोसै। फैदो नोंथांमोना नायजोबलांदो आरो जुदि माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो लाइक शेयार खालामनो दाबाव नोंथांमोना प्लिज आंनि भिडिअसफोरखौ जोबजासिम नायलांदो ना मा होनो? फैदो बिदिब्ला नायलांदो। एकदम बिराद मोजां हस्पिटेलिटि होगासिनो आंखौ। आं दा सनितपुर चारिद्वाराव दंफैयो। ओमफ्राय बिनानाव मोनहा जानाय लोंनाय गासिबो बेबस्थाखौ खालामगासिनो। ओंखायनो प्लिज अननानै बयबो बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामनानै ओ फार्स्ट ब्लग आंखौ बिराद लाकि होमबाना बिनि फार्स्ट ब्लगाव ओंखारनो मोनबाय आङो। अब्लाथ' बयबो साबस्क्राइब खालामनानै होनांगौ। थेंक इउ अल द बेस्ट।